जों दिनै लुकुनि बुसखांग मानुकजों माने कगुमां खामो मिया सुप्रीम कोर्ट CA नतयै जे राय उंखा अमतनरक जतन सिव तामनि हिनबा सिनि बुबाग्रा केस खाइमानि यागुलो एवं बजे रेफारेंस सुप्रीम कोर्ट रिखा आबुनि बागैनो त्रिपुराओ आलादा त्रिपुरानिनो आलादा बाबे खायै हियारिं खायनायनि बागै मानानो सुप्रीम कोर्ट वो मागो मा साख्लायका लगे लगे आसामनि वो आसाम सुक्ति तंगमानि बागै आसाम सुक्ति तंगमानि बागै आरो वो उनको मा खायकाता आलादा खाय खोनानानै बागै सुप्रीम कोर्ट हियारिं खालायनाय हिनै साका गाय ताबो ककखा जों त्रिपुराओ जारा चिनि कामि आमसायरो तंनाय अनेके हिन्दी इंराजी बुजिया आबुनि बागै बुबाग्रा आनमिया फोन खायका जे रंजित नों त्रिपुराओ कक बरक बायखायै जाहाथे चिन बरकनो बुजिनानै बागै किसा सादि एका आबुनि बागैनो जों दिनै कक बरक बायखाय जों सानानै नायो एका आरंखा जता राय उमानि वखाय जता साख्लाय जाखा जे त्रिपुराओ जे बरक खाबै तंमानि एवं मियानि जे सुप्रीम कोर्ट जे हियारिंग सिमनातै जे बरक खाबमानि किछुदिन आगे अबनबो मिया चिनि बुबाग्रा सुप्रीम कोर्ट याफारका एवं खवाइतै जे बरक खापाय तंमानि आबुनि मांगपिलबो मिया सुप्रीम कोर्ट दाखिल खालायजाका एवं माननीय सुप्रीम कोर्ट आबनो नायका हामपे नायमान परेन ब त्रिपुरानि जे गुरुत्व अंखा अमो सिमिया जे उत्तर पूर्वांचल मिजोराम प्रोटेक्ट अंखा बरक इनार लाइन पारमिट तंमा बार CA कार्यकरिया मणिपुर इनार लाइन पारमिट गवर्नमेंट रिखा थानाय 1 तारिख जानुवारि सिम इमप्लिमेंट अंखा आरो ताइंलिया नागालैंड तो बो इनार लाइन पारमिट तंगो अरुणाचल तंगो एका जेखाने आसाम बा त्रिपुरा जे सबसे बेसी बांलादेशनि बरक खापका और खाय कुन फन खायनानै नायलिया का आबुनि बागैनो बुबाग्रा थानाय 29 नभेम्बर दिल्लीओ अमित शाह बाय जे मिटिं आसुका त्रिपुरानि अजमारनो तै आफ्रुबो सराय सरायकन साकाचिनि बुबाग्रा एवं बनो जतनि खरां चिरिंको कप्लाय खायो एवं चिरे खगै साका जे जों त्रिपुरा हाबो नों से रता खायदे नों जुदि खायका हिंगाखाय जों सुप्रीम कोर्ट थानाय एवं आबुनि यागुलोनो बुबाग्रा सुप्रीम कोर्ट केस खलायका एवं नरक साइमा खाना शुद्ध सुप्रीम कोर्ट या चिनि बुबाग्रा थानाय 11 तारिख जानुवारि त्रिपुरा हास्ते खुमुलुंग दसराम चमुनिवो जों हजार हजार बरक तयै चिनि बुबाग्रा जों आरोबो सेनो प्रोटेस्ट खालायै चिनो अजमारनो तयै आरो जों इनको रेली खालायका ताय बिबनो मथाबो फायारा मानजाक फायका अजमारबो फायका एका ताबो कक बुमांखा जे मियानि जे बादिग मियानि जे रायो अमबो साका जे सुप्रीम कोर्ट नो साका जे 4 सप्ताहनि जे जरा रिजाका सेंट्रल गवर्नमेंट नो अमनि ककफि को माने जवाब दिनानि बागै एका अ 4 सप्ताहनि बिसिङो जाहाथे त्रिपुरा बाय आसाम अ CA नो कोन कार्यकरिता खायदिनि बो मियानि सुप्रीम कोर्ट उनकोबो केन्द्र सरकार नो सायरिखा सराय सरके सायरिखा हिंगाखाय ते कायसा ककखा जे अ 4 तारिखनि परेवो जुदि सुप्रीम कोर्ट केन्द्र सरकार नो हते बंनि जवाब दिबाय बेनि परेवो वो सम्भवत कन्स्टिट्यूशनल बेंच थानानि सम्भावना दङ 5 जनानि कन्स्टिट्यूशनल बेंच थानानि खुबैनो सम्भावना दङ होनै जों सिका नंखाय आबुनि बागै बुबाग्रा मिया खुबैनो बो खा तंथक जाखा एवं त्रिपुरानि उनखौबो बिभिन्न नेशनल चैनल बो कक साका नरंनि जीवन नुखना हायफेनो जों तिनि ताइसा चिनि ककबाय चिनि मानि ककबाय जों सावै चिनि बर रंनो सानानि होनै जों अर नुकजाफैका कोनो राजनैतिक दल विशेष करे रिजनल पार्टी बरक साइतंगो जे बुबाग्रा दिल्लीओ थांगै एवं बुबाग्रा केंद्रीय सरकार ताय मिजोराम सरकार त्रिपुरा सरकार सय खालायै ताय बुरु लिडारसक सय खालायै जे 23 बोसोरनि जे बुरु प्रब्लेम जेदा सल्व खालायमानि अब कोन रिजनल पार्टीनि अजमार तामसा अब जोंसे दिल्ली थाङै खायो जोंसे अब बरनि प्रब्लेम न खायो जोंसे बरन त्रिपुरा नारनान बागै खायो हनै पलिटिकली बेनिफिट नानान बागै ताबो साइतंगो किन्तु अब सय को गया बर सयबो मा खाया ओ जे एग्रीमेंट उखा हां ओ एग्रीमेंट न बुबाग्रा न सय खालायका एवं ताय इंडिया गवर्नमेंट निगै सय खालायका होम सेक्रेटारी हिंगाखाय निनि त्रिपुरा गवर्नमेंट चीफ मिनिस्टर हिंगाखाय बीजेपी मिजोराम सरकार नि चीफ मिनिस्टर ते अमित शाह बो खायलायका हिंगाखाय चिन बुबाग्रा बो खालायका सुतरां केवल पॉलिटिकल बेनिफिट नानायनि बागै जेसेबां साइतंफोन जे अब रिजनल पार्टी न जोंनो खायका अमुक खायका एक्चुअली गुबै कक
abo sabo khlaika norok jotono sibo ebong aboni bagino जों sabo जों bubagaran logi tongino buskangni salo जों samungmang tangnai जों ebong chini dofani bagai phiyognani bagai जों eglogeno siroma khoklainai